नामफोरखौ जोङो उनाव फोरमायनानै होसिगोन मानोना नामखौ जोंनि बै समनि इउपिपिएलनि लिडार मानाव गेदेर बारग' एमसिएलए बिथाङा नामखौ लाबोस्लाबनो हायाखै जाहैबाय अब्लाबो जोङो फारियै बिथांमोनखौ बरायनाय जाहैबाय। स्पेसिफिक मोनसेनिल' राजनिति दोलोनि नङा बाहाय गुबुन गुबुन राजनिति दोलोनि बिथांमोना बेहाय जगदान जाफैदों बा 500नि बारा गुबुन गुबुन राजनिति दोलोनि सापर्टार बिथांमोना बिपिएफ राजनिति दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जगदान जाफैदों। बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै आरो स्पेसियेलि दतमा समष्टिनि जानानै आं बिथांमोनखौ गोरबो गोसोजों बिथांमोनखौ बरायदों आरो आसा खालामदों निस्सय बिथांमोननि जे सहाय बा बिथांमोननि जे जयनिं जाफैनाय बेजों निस्सय जोंनि बिपिएफ राजनिति दोला थांनाय समाव जेरैबायदि शक्तिशालीमोन आरो बेनिफ्राय दिनैनि दिनाव जों शक्तिशालीसिन जानो हाबाय होननानै जोङो रोखा जोङो बुंनो हायो आरो आसा खालामदों आरो बिथांमोनखौबो खावलायगोन बिथांमोनाबो बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै निस्सय जोंनि माखासे नियम निति निस्सय बिथांमोनाबो पालन खालामनानै ग्रोब ग्रोब खामानि मावलांगोन आरो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै जोंनि बिजाथि मानगोनां रबिराम नार्जारी सारखौ जोङो गोरलैयैनो देरहासार खालामनो हागोन होननानै जोंहा मिजिं दं। बेवहाय दतमा समष्टि 2 नं दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन राजनिति दोला जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि जों फेक्टर जागोन आं बेखौ मने खालामा। मानो होनोबा दतमा बिटिसि समष्टि हिसाबै बेवहाय जोङो बिपिएफनि केन्डिडेट बा बिपिएफनि बिजाथिया आं देरहाखानानै दंखायो आरो बनरगाव हिसाबैबो बनरगाव बिपिएफ राजनिति दोलोनि एमसिएलए जोंहा दङ आरो जोंहा कसुगाव हिसाबै गावनो बेवहाय एम हिसाबै बा बिनि एमसिएलए हिसाबै बिथाङा गावनो स्टेन्डिं एमसिएलए जानानै दंखायो। सराइबिल समष्टि हिसाबै सराइबिल समष्टिया एसे गोलैयो हिसाबै सराइबिलनि एमसिएलएआबो मानगोनां मृत्युन्जय नार्जारी बिथाङानो दंखायो आरो जमदुवार हिसाबैबो जमदुवाराव जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि केन्डिडेट एमसिएलए बिथां उइलियाम नार्जारी बिथां दंखायो। दा बेवहाय आं मने खालामादि बेवहाय गुबुन राजनिति दोलोआ दतमा समष्टि हिसाबै माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं साना। ओंखायनो आङो रोखायै बुंगोन 2 नं दतमा समष्टि हिसाबै जोंनि मानगोनां बिजाथि रबिराम नार्जारी सारखौ बेवहाय फेजेननो हानाय बा हाथावथाव खुनु बेवहाय बिजाथि गैया होननानै दिनैनो दानो फोसावनो हायो होननानै आं गोग्गायै जों बुंनानै लानो हायो। आङो खावलायगोन बिटिसिनि आङो एम हिसाबै बा जों बिपिएफ राजनिति दोलोनि हिसाबै आं खावलायगोन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजोफोरखौ आं खावलायगोन बयबो फै जयैनो लैहोर लैहोर फैनानै बिटिसिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिटिसिखौ जोङो भारतआव सिनायथि होनो थाखाय जों बिटिसिखौ मोनसे मडेल बिटिसि बानायनो थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ आं खावलायगोन बिपिएफ राजनिति दोलोजों फै बिपिएफ राजनिति दोलोखौ मदद होफै हाग्रामा महिलारी सारनि आखाइखौ मजबुत खालाम जोङो बे ओनसोलनि भबिष्यतखौ जोङो निस्सय दागोन आरो जोङो जे बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै दानाय बा बिटिसिखौ सोरजिनाय आरो बेखौ बयखौबो लाफानानै गोजौ फारसे बा बिटिसिखौ उन्नतिजों लोगोसे गावनि बेक्तिगत हिसाबैबो जों गोजौ फारसे जौगालांहोनायनि जों हाबा मावलांगोन। आरो बिथांमोनखौबो मोनसे फट' लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय। आखाइ खबना हो रायजोफोर दासो बुंलांनाय जोंनि मानिजाथाव जोमै औवारि बुंलांनाय बायदि प्रमद बर'नि बागानाव बेसेबांखि बिफां थामानो बेखौ एवखुजोबनांगौ होननाय बायदि दिनै जोंनि गसाइगाव प्राइमारियावबो मोनसे 2022 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव मैखोमै हाबा मावलांगोन बेखौ आसा थानाय जाहैबाय। बसुमतारी बिथांमोनखौ फैनानै जोंनि सारमोनजों बरायजाफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय।